आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव पीएम किसाननि बेनिफिसियारिफोरनि थाखाय मोनसे आपडेट लानानै फैदों। पीएम किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टनि आपडेट। गोबां पीएम किसाननि बेनिफिसियारि जाय बिथांमोना पीएम किसाननि जोहै रां मोनो, बिथांमोना गोबां सोंहरगासिनो दं पीएम किसाननि रांखौ मोनगोन ना मोनला, माब्ला हाबगोन, बेनि फाइनाल डेट फैबाय नामा? बेनिखायनो नोंथांमोना सोंहरबाय थानायलाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। लोगोसे नोंथाङा बे पीएम किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टनि 2000 रांखौ माब्ला मोननो हागोन, बेनि मोनसे डेट ओंखारनानै फैदों। नोंथाङा बे डेट खालि पीएम किसान स्किमनि 2000 रांखौ मोननाया रोखा जानानै फैदों। माबे डेट खालि नोंथाङा पीएम किसाननि रांखौ मोननो हागौ, जोङो बे डेटखौ नायगोन। आरो गोबां पीएम किसाननि बेनिफिसियारिफोरा सम थानायावनो मोननैसो जुदि नोंथाङा खामानिखौ मावनानै लाया, अब्ला नोंथाङा पीएम किसाननि 2000 रांखौ मोननाय नङा। गोबां पीएम किसाननि दासिमबो बेनिफिसियारिफोरनि इकेवाइसिआ कमप्लिट जायाखै। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इकेवाइसि, गोबांनियानो नैबे इकेवाइसिआ कमप्लिट जायाखै आरो गोबांनियानो आधारजों बेंकजों लिंक जायाखै। जुदि बे नोंथांनि प्रब्लेमा नैबे इकेवाइसि आरो आधार बेंकजों आधारजों जुदि नोंथांनिया लिंक जायाखै, डिबिटि लिंक जायाखै, नोंथाङा 2000 रांखौ सोब्लाबो मोननाय नङा। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो नैबे इकेवाइसिखौ नोंथाङा नैबे सिएससि सेन्टाराव थांनानै नोंथाङा इकेवाइसिखौ नोंथांनि आखाइनि फिंगारप्रिन्टखौ होनानै लाबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक खालामनांगोन। बेखौ डिबिटि सिस्टेम बुङो, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। गोबां लाख लाख पीएम किसाननि बेनिफिसियारिफोरा नैबे डिबिटि प्रब्लेमनि थाखायनो पीएम किसाननि रांखौ सोगाफ्रोमबो नोंथांनि बेंक एकाउन्टसिम नोंथाङा रांखौ मोननो हाया, नैबे डिबिटि प्रब्लेमनि जाहोनावनो। बेनिखायनो नोंथाङा थाबैनो नैबे डिबिटिखौ चेक खालामनानै लाबानो जाबाय। रांखौ सोब्लाथाय खिन्थु नोंथाङा मोननाय नङा जुदि नैबे डिबिटि सिस्टेमा नोंथांनिया प्रब्लेम जानानै दंबा। आरो गोबां पीएम किसाननि बेनिफिसियारिफोरा डाउट जादों। बे डाउटआनो जाहैबाय फार्मार आइडि। फार्मार आइडि गोबां पीएम किसाननि बेनिफिसियारिफोरा नैबे फार्मार आइडिखौ लानानै गोबां डाउट जादों। जुदि फार्मार आइडि गैया, पीएम किसाननि बेनिफिसियारिनि नामा दानजासिगोन, एबारनि 20थि नं इनस्टलमेन्टनि रांखौ मोनला, बेफोरबायदि नोंथांमोना गोबां निउस पर्टेलफोराव नुनो हादों। बेनिखायनो नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। नैबे फार्मार आइडि गैयाब्ला नोंथाङा एबारनि पीएम किसाननि रांखौ मोननो हागोन ना हाया, नैबे फार्मार आइडिया मा, बेखौ बोरै बानायनो हायो, बेनि मोनसे सुंद' आपडेटबो आं नोंथांमोननो होगोन। दानिया जोङो नायगोन पीएम किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टनि नोंथाङा रांखौ माब्ला मोननो हागोन, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। मानो होनब्ला गोबाव सम जालांबाय पीएम किसाननि रांखौ दासिमबो मोनाखै। नोंथाङा जुन मान्थआवनो पीएम किसाननि रांखौ मोननो गोनांमोन, नाथाय दा नैबे जुलाइ मान्थआबो जोबसिगोन, आगस्ट फैसिगोन। बेखायनो नोंथाङा रांखौ माब्ला मोनगोन, गोबां पीएम किसाननि बेनिफिसियारिफोरा गोनो गोथो जागासिनो दं। बेखायनो नोंथांमोननो मोनसे डेट खोथा हरनि। दानिया जों नायबावगोन रां सोनायखौ बबेनिफ्राय आरो माब्ला सोगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायनि। नैबे एनडीटीवी इन्डियानिफ्राय मोनसे गेदेर बियो निउस पर्टेल, बेनिफ्राय जोङो नायगोन। आरो गोबां निउस पर्टेलफोरावनो होदों पीएम किसाननि रां सोनायखौ माब्ला सोगोन। नैबेयाव हिन्दीयाव लिरनानै होदों, एसे फरायनानै होनो नोंथांमोननो। रिपोर्ट के अनुसार पीएम मोदी 2 अगस्त को वाराणसी में बड़ी राशि की घोषणा के साथ 20वीं किस्त जारी कर सकती है। नैबेयाव रोखायै लिरनानै होदों पीएम किसाननि रांखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया उत्तर प्रदेशनि वाराणसी होननाय मोनसे जायगायाव बिथाङा मोनसे गेदेर मिटिं खालामगोन। आरो बे मिटिङाव गोबां लाख कौटि थाखा बिथाङा बेनिफिसियारिफोरनो होगोन, बा बायदिसिना स्किमाव बिथाङा बे रांफोरखौ होगोन। बेयावनो आसा खालामनाय जादों नैबे 2 आगस्तआव
PM किसाननि रांखौबो 20थि नं इनस्टलमेन्टनि रांखौबो सोगोनखौ गोबां आसा खालामनाय जादों। जुदि नैबे 2 आगस्टआव रांखौ सोयोब्ला नोंथांमोना 100% मोननो हागोन। नाथाय बियो अफिसियेलि नङा, जास्ट बेखौ आन्दाज खालामनाय जादों। मानो होनब्ला मोनसे गेदेर रेलि खालामनो नैबेयाव मिटिं जानो थांगासिनो दं वाराणसियाव। बेखायनो बेखौ मोनसे अनुमान खालामनाय जादों 2 आगस्टखौ PM किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टनि रांखौ मोनगोनखौ आसा खालामनाय जादों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो फार्मार आइडिनि जोङो मोनसे बिग आपडेटखौ नायगोन। गोबां PM किसाननि बेनिफिसारिफोरा फार्मार आइडिखौ लानानै गोनो गोथो जागासिनो। दानिया जोङो सावरायगोन PM किसाननि फार्मार आइडि गैयाब्ला PM किसाननि रांखौ मोनगोन ना मोना एबारनि 20थि नं इनस्टलमेन्ट। गोबां PM किसाननि बेनिफिसारिफोरा डाउट जादों आरो लोगोसे फार्मार आइडिखौ मानि थाखाय नांगौ, बेयो माबायदि खामानि होयो आरो बेखौ बोरै बानायनो हायो, जोङो बे आपडेटखौबो नायगोन। आं नोंथांमोननो सुंद'यै आपडेट होगोन, भिडिअआ गोलाव जायो। गिबियावनो एबारनि PM किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टखौ नोंथाङा फार्मार आइडि गैयाब्लाबो नोंथाङा मोननो हागोन। जेबो नोंथाङा डाउट जानाङा, जेबो अफिसियेलि गभर्नमेन्टनिफ्राय आपडेट गैया। नाथाय नोंथाङा नैबे फार्मार आइडिखौ थाबैनो बानायनानै लाबानो जाबाय। सानसे समाव जानो हागौ फार्मार आइडि गैयाब्ला PM किसान बा गभर्नमेन्टनि बे आन्डारनिफ्राय जिखिनि खेथियकफोरनो अनसुंथाइ होयो, स्किमनि बेनिफिट होयो, गासैबो बन्द जानो हागौ जुदि नोंथांनि आखायाव फार्मार आइडिया थायाब्ला। बेखायनो नोंथाङा फार्मार आइडिखौ बानायनानै लाबानो जाबाय। फार्मार आइडिया बोरै खामानि होयो, बे मोनसे आइडि कार्ड बायदि, नोंथांनि आइडेन्टि कार्ड बायदि मोनसे बियो फार्मारफोरनि थाखाय खामानि होयो। मानो होनोब्ला गोबां फेक खेथियक थायो, गोबां फेक फार्मार थायो। बे फेक फार्मारफोरा गोबां PM किसाननि बा गोबां गभर्नमेन्ट स्किमनि बेफोरबायदि लाबखौ गोबां फेक खेथियकफोरा बेनिफिटखौ लायो। जुदि नैबे फार्मार आइडिया लन्च जायोब्ला गोबां बेफोरबायदि स्केम फेक खेथियकफोरा खिन्थु बायदिसिना गभर्नमेन्ट स्किम फार्मारफोरनिफ्राय ओंखारनानै फैनाय बेनिफिटफोरखौ मोननाय नङा। मानो होनोब्ला फार्मार आइडि बानायनांगौब्ला नोंथांनि गासैबो हानि डकुमेन्ट, लेन्ड हल्डिं बायदिसिना नोंथाङा डकुमेन्टखौ साबमिट खालामनानैसो, नोंथाङा जेनुवेन खेथियकब्लासो नोंथाङा फार्मार आइडिखौ मोननाय जायो। बेखौ नोंथाङा हारसिङै अनलाइनै बानायनो हायो बा नोंथाङा CSC सेन्टाराव थांनाबो बे फार्मार आइडिखौ बानायनानै लानो हागोन। नोंथाङा नैबे पर्टेलनि जोहैबो नैबे आसामनिनो क्रियेट खालामग्रोनांगोन। नोंथाङा इउजार एकाउन्टखौ क्रियेट खालामनानै बेयाव नोंथाङा लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन। बेनि नोंथांमोननो फार्मार आइडिखौ बोरै बानायो A to Z फुल मोनसे आपडेट लानानै फैगोन, मोनसे भिडिअ लानानै फैगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। एसेनोसै।